सारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जा बाजेट थांनाय बोसोरनि 21-22 बे बाजेटआव जोङो 13.5 crore जोङो मोनदोंमोन काउन्सिलाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय एरियाफ्राव डेभेलपमेन्ट खालामनायनि थाखाय दा बेखौ लानानै जोङो थांनाय बोसोरनि जा बाजेट साफ्रोमबो सोद्रोमाफोरनि थाखाय 50 लाख बेखौ राननाय जादोंमोन आरो बे राननायजोंनो नैबे आंनि PNRD डिपार्टमेन्टनि जानानै गुवाहाटी मेट्र'नि खांख्लाबारि गामिनि नैबे जों जिरायनाय सालियाव जिरायनाय खाथियाव थांनाय 24 नभेम्बराव मुंख्लं गायसननाय खाम्फाखौ गायसननाय जादोंमोन आरो दिनै फैयै फैयै नैबे न'खौ लुफुंबाय कमिउनिटि हल बर' कमिउनिटि हल बे बर' कमिउनिटि हला 5 लाखनि अनसुंथाइ PNRD डिपार्टमेन्टनिफ्राय आंनिफ्राय होनाय जादोंमोन आरो दिनै खम समनि गेजेरावनो बिथांमोना कनस्ट्राक्सन कमिटि जानानै लुफुंबाय बिनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावबाय 5 लाख राङा गोबां रां नङा बे रांजों लुफुंनोबा गोबां माने रां राशि गिदिर मा जानांगौमोन प्लान जानांगौमोन नाथाय 5 लाखा इसेल' रांब्लाबो बिथांमोना नैबे कमिउनिटि हलखौ दिनै लुफुंनो हाबाय दिनैनि अक्ट'आव दिनै बेखेवनो हाबाय न' लुफुंखांनायनि उनाव जोबोद आङो बाख्नायनो बावबाय आरो गिबि खेब बुंनो थांगोन जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानै आंनि डिपार्टमेन्टनि जानानै दिनै गिबि खेब बेखेवबाय कनस्ट्राक्सन जानानै कनस्ट्राक्सननि लुफुंनायनि बेलायाव आरो आङो सानो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जायसिबांनिखि डिपार्टमेन्ट जा बे डिपार्टमेन्टनि मादावनो दिनै गिबि खेब बे लुफुंनाय न' लुफुंनाय हाबाफारिखौ मावफुंबाय बिनि थाखाय आरोबाव आङो लुफुंनाय कमिटि जानानै बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावबाय फारसेथिं जिल्ला कमिटि खौसेथि बर' सुबुं आफाद प्रदीप बसुमतारी सनिप बर' आरो जायफोर लुफुंग्रा आफाद बिथांमोननिसिम रजेन बर' बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय फैगौ समफ्राव जों आसा खालामगोन बे रोखोमैनो जाहाथे गोसो गोथारै मोजांनो रायजोनि खामानिखौ बा लुफुंनायनि खामानिखौ मावफुंगोन बेखौ आं आसा थाबाय आरो आं बुंनो सानबावदों जे 5 लाखजों जेबो जाफुङा गिदिर जोङो न'खौ लुफुंनो हाया गोबां जों जा आसा खालामदों बेखौ लुफुंनो हाया फैगौ समफ्राव आङो जाखिनि नांगौ एसे रांखौ होबावगोन आं दिनै नोंथांमोननि सिगां प्रेस मिडियानि गेजेरजों आरो रायजो राजानि सिगांसिम आं खोथा होबाय बे फैगौ समफ्राव आं बेखौ नाजागोन दिनै आं बेखौ बुंथ'नो हाया बेसेबां होनो हागोन जोङो बे स्टेट गभर्नमेन्टनि सायाव सोनारगोन जोंनो बेसेबां नैबे बोसोर समफ्राव आं बेखौ नाजागोन दिनै आं बेखौ बुंथ'नो हाया बेसेबां होनो हागोन जोङो बे स्टेट गभर्नमेन्टनि सायाव सोनारगोन जोंनो बेसेबां नैबे बोसोराव होमारो बेखौ थि खालामनानैसो जोङो आं बेखौ घोषणा खालामगोन होननानै बुंनो हाबाय गोजोन्थों